हेल' गाइस दिनै आङो जोंनि बे एन्टिक्वाइटेड डिस्कभार चेनेलाव मोनसे आयदा नागिरनानै बा डिस्कभार खालामना मोन्दों जोंनि बांसिन 8, 9, 10 फरायनाय फरायसाफ्रा साबजेक्ट आरो प्रेडिकेटनि सायाव बारा गियानखौ लाया बिसोरो खालि टेन्स भइस नारेशन्स बेफोरबायदियाव डाइरेक्ट थांग्रोयो आरो दिनै आंनाव सासे फरायसा सोंदोंमोन साबजेक्ट आरो प्रेडिकेटनि बागै दायो आं बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव फंनैसो सावरायनो सानदों बेया आङो बेवहाय डाइरेक्टलि मोनसे नट्स लाबाय आं बेवहाय लिरनानै नोंथांमोनखौ डाइरेक्टलि फोरोंनो सानदों स' नोंथांमोना दायो नायनो हागोन स' बियो साबजेक्ट एन्ड प्रेडिकेट थांखि आरो थाखाय आं बेखौ नोंथांमोननो ओरैबायदि बुजायनो सानदों बहियाव थारा लिरखानानै साबजेक्ट एन्ड प्रेडिकेट बा थांखि आरो थाखाय साबजेक्ट माखौ बुङो आरो प्रेडिकेट माखौ बुङो बेनि सायाव सावरायनो थाखाय आङो बे साबजेक्टखौ लानाय जादों आरो साबजेक्टआ मा दानिया सावरायनि बे साबजेक्टआ मा साबजेक्टआ जाहैबाय जायनि सोमोन्दै माबाफोर बाथ्रा बुंनाय जायो बा जायखौ लानानै बा जायखौ थांखिनानै माबाफोर बुंनाय जायो बेखौनो साबजेक्ट बुङो नङा होनब्ला जेरै फर एग्जाम्पल होनि आं नोंथांमोननो जेनेबा साबजेक्ट होबाय आं मोनसे आइआ मोनसे साबजेक्ट जानो हायो इउआ मोनसे जानो हायो ओमफ्रायो अनेक जायो आरो जेनेबा दिसान बेफोरबायदि आरो आं बे एग्जामपोल होबाय आरो प्रेडिकेट माखौ बुङो बेनि सायाव सावरायगोन जोङो थाखाय थांखिनि सोमोन्दै जायखौ बुंनाय जायो बेखौनो माने प्रेडिकेट बुंनाय जायो बा जायनि थाखाय माबा मोनसे बुङो साबजेक्टनि थाखाय माबा मोनसे बुंजानाय जायो बेखौनो बुङो प्रेडिकेट स' एग्जाम्पोला ओरैबायदि जागोन दायो इनिफ्राय होगोन गो टु स्कुल नङा होनबा गो टु स्कुल आइआ साबजेक्ट गो टु स्कुल बेखौनो प्रेडिकेट होनना बुङो गो टु स्कुल जेनेबा होबावगोन आरो बेयाव ससे इउ आर ए गुड बय बे जाबाय प्रेडिकेट नङा होनबा साबजेक्ट प्रेडिकेट थांखि आरो थाखाय स' बेनिफ्राय जों मिथिनो मोनबायदि मोनसे सेन्टेन्सआव मोननै बाहागो थायो नङा होनब्ला मोनसे सेन्टेन्सआव आइ गो टु स्कुल बे साबजेक्ट आरो प्रेडिकेटखौ लानानै जोंहा मोनसे सेन्टेन्स जादों नङा होनब्ला स' बे मोननै सेन्टेन्सखौ लानानै जोंहा बे मोननै बाथ्राखौ लानानै जोंहा मोननै बाहागोखौ लानानै जोंहा मा जादों सेन्टेन्स जादों मोननैया जादों साबजेक्ट आरो गुबुन मोनसेया जादों प्रेडिकेट नङा होनब्ला साबजेक्ट आरो प्रेडिकेट मोननैखौ लानानै जोङो मोनसे सेन्टेन्स बानायदों जेरै आइ गो टु स्कुल इउ आर ए गुड बय नङा होनब्ला आरो बेवहाय जों होदेरनो हायो मा दिसान इज इन दा इस्ट नङा होनबा साना सानजाहा ओंखारो बे नङा होनबा बेनो दानिया आङो नोंथांमोनखौ मोनसे गोरलै एग्जाम्पोल लाबोनो सानो बेनो जाबाय आनारि इज ए गार्ल नङा होनब्ला आनारिया सासे हिन्जावसा बे सेन्टेन्सआव आनारिनि सोमोन्दै बुंनाय जादों आरो आनारिया मा बेखौ बुंनाय जादों आनारिया जादों सासे गार्ल इज ए गार्ल नङा होनब्ला आरो आं मोनसे एग्जाम्पोल होबावनि बड' इज आवार मादार माने थट नङा होनब्ला बर'आ जोंनि बिमा राव नङा होनब्ला बे मोनसे सेन्टेन्सआव बड'नि सोमोन्दै बुंनाय जादों आरो बड'आ मा होननानै सोङोब्ला बिनि फिननाया जागोन इज आवार मादार थट जोंनि
बिमा राव। बेखायनो बे मोननै सेन्टेन्सआव आनारि आरो बड' बे मोननै बाथ्रायानो जादों साबजेक्ट आरो सेन्टेन्स मोननै आद्रा खोन्दोआ प्रेडिकेट। स' जोङो दानिया मिथिबायदि बिनिफ्राय मिथिनो मोनबायदि मोनसे सेन्टेन्सनि मुवा एबा जिबनि सोमोन्दै बुंनाय बाहागोआ साबजेक्ट आरो आद्रा थानाय बाहागोआनो प्रेडिकेट। स' सेन्टेन्स मोनसेयाव जायखौ थांखिनानै एबा जायनि सोमोन्दै बुंनाय जायो बेखौनो साबजेक्ट बुङो आरो साबजेक्टनि सोमोन्दै जाय बाहागोआ बुंजायो बेखौनो प्रेडिकेट बुंनाय जायो।